मबाइलजों शुट खालामनाय ब्लगिं भिडिअखौ माबोरै मबाइलजों स्टिमलाइजिं खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। बे भिडिअआ गोदान इउटुबारफोरनि थाखाय जागोन। खुलुमबाय, बेंज्लाय नार्जारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जाहैबाय गोदान इउटुबारफोरनि थाखाय। दा गोदान इउटुबारफ्रा बे आइडियाखौ गोबाङानो रोङाखै। माने मबाइलजों आखाइजों ओरै जेन'बा ओरै ब्लगिं खालामोब्ला नों थाबायोब्ला मबाइला मावो, माने केमेराया मावो, माने भिडिअखौ मावनाय नुयो। नाथाय बेखौ बोरै हमथायो आरो बबे एप्सजों हमथानो हायो बेखौ दाबो गोबाङानो रोङाखै आरो जोंनि बर'आवहाय रावबो खिन्थाफेराखै। नाथाय आङो दिनै नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो नोंथांमोना गासैखौबो रोंजोबगोन आरो आं नोंथांमोननो खालामनानैबो देखायगोन बे भिडिअनि गेजेरावनो। दा जोङो जेब्ला ब्लगिं खालामो अब्ला जोङो गोख्रै गोख्रै थाबायनांगौ जायो। जों केमेराया ओरै ओरै मावलाङो, अब्ला भिडिअखौबो मावनाय नुफायो। अब्ला जोङो बे मावनायखौ माबोरै हमथागोन, जोङो बबे एप्सजों हमथागोन, दा बेखौ आङो नोंथांमोननो फोरोंनो फैगासिनो दङ। आरो नोंथांमोना दा बुंलायगोन आंखौ, बबेनि मास्टारब्रा नोंलाय एसेबां गोरों, बेबायदि बुंलायगोन। एसे एनै मोनसे मोननैखौ नोंथांमोननो आं रोंनायखौ खोन्थानो नागिरो आङो। नाथाय नोंथांमोना आंखौसो मास्टार गिदिर होननानै बुङो। बेखायनो आं खिन्थाथारा आरो लाजिलायलाङोलाय बिदि बुंजाला, ओंखायनो खिन्थागोरालाय। एबार खिन्थासिगोन, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, एबार खोन्थासिगोन आङो। नोंथांमोना बेबायदिनो जानला मोनला बिदि ओरै ओरै मावग्लुबलायनायनि हगारनोसै, ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजोमले रावबो, मोफ्ला मोफ्लि मोनो बिदि ब्ला नायनो मोजोमा रावबो, आंबो मोजोमा। बेखायनो आङो नोंथांमोनखौहाय मोजां आइडिया फोरोंबाय दिनैहाय। नोंथांमोना सोलोंनानै लादो। बांद्रायथ' सोमावखाया बयबो केमेरा खेबनायावहाय, एसेब्लाबो ओरै ओरै जालांगोन, एसेल'सो ओरै ओरै जालांगोन। ओमफ्राय भिडिअआ गाहाय गोजौ नुलांगोन। बेखौहाय हमथानो थाखाय, प्लेन खालामनो थाखाय मोनसे एप्स दङ, गुगोल फट' होननाय। नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामलायनायनि गोनांथि गैया, बियो मबाइलाव अलरेडि थाखायो। बेखौ आङो नोंथांमोननो फोरोंनो थांगासिनो दङ। आरो नोंथांमोना आलथुवायैनो ब्लगिं खालामनो हागोन आरो इउटुबाव आपल'ड खालामनो हागोन। नोंथांमोननि थाखाय बे मोजां आइडिया। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। जोङो अब्ला थांनांगोन मबाइल स्क्रिनाव। थुदो, अब्ला मबाइल स्क्रिनाव नायहैनोसै माबोरै खालामो। जोङो अब्ला नैबे गुगोल फट'आव थांनांगोन। दा मा भिडिअ दङ, नै नोंनि शुटिं खालामनायाबो डाइरेक्टलि फैजोबगोन। दा आङो नैबे 26 सेकेन्ड भिडिअखौहाय नोंथांमोननो स्टिमलाइजिं खालामनानै देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। दा आङो बेखौ अपेन खालामबाय। गोजौआव गाखोलांनि, बेबायदि नुदों दायो। दुगैनो थांनायसैलां, सिबो सुवाखै, जेबो सुवाखै। बिदि मेचिन नोंथांमोना बे भिडिअखौहाय मावनाय नुदों, थिगखोना एकदमबारे गुलु गुलु मावदों। एबार नोंथांमोननो आङो स्टिमलाइजिं खालामनानैहाय देखायनि। मा ओंखारदेरनो, जोङो स्टिमलाइजिं खालामनोला ओमफ्राय थुगोन, नैबेयाव शेयार अपसन दं। शेयार अपसननि गेजेरावहाय नैबे लाइन मोनथाम दङ, गोलावनो। बे लाइन मोनथामनि गाहायावहाय इडिट लिरनाय दङ। बे इडिटआवहाय थुदो, थुब्ला बेबायदि नुजाफैगोन। नोंथांमोना बेखौ दसे नेनांगोन। बेबायदि नुजाफैबाय दायो। ओमफ्राय नोरैहाय साउन्ड सिस्टेम दङ, ओमफ्राय बिनि माबायावहाय सारि खना दङ। बेयावहाय दा बेयाव थुना होयोब्ला स्टिमलाइजिं जानो बियो सुरु जाबाय। दा बे कमप्लिट खारजोबब्ला बेखौ जोङो कमप्लिट खारनो होनांगौ। बियो डाइरेक्टलि खारजोबब्लासो गाव हारसिं नुजाफैखागोन। ओमफ्राय आङो नोंथांमोननो प्ले खालामनानै देखायफिनगोन। स्टिमलाइजिं खालामोब्ला मावनाय भिडिअखौ माबोरै नुयो बेखौ आङो नोंथांमोननो देखायफिनगोन। नोंथां जासिगोन, बारा गोबाव गैया, बारा गोलाव नंखाया भिडिअआबो। दसे सम नेनानै था नोंथांमोना। जाबायानो, जाबाय। दा आङो बेखौ प्ले खालामनानै देखायनोसै। दा स्टिमलाइजिं जाला, नैबेयावहाय ग्रिन जानानै थायो कालारा। आं बेखौ प्ले खालामनि। गोजौआव गाखोलांनि, दा नायदो दहाय बोरै मावदों, दा माबायदि
सिबो सुवाखै जेबो सुवाखै बिदि मेचिन नुबायना नोंथांमोना हमथानो हादोंना हायाखै दा दहाय सिगाङाव माबायदि मावदोंमोन दा माबायदि मावखो दा नोंथांमोना नुबाय भिडिअआवहाय दानिया मा खालामनांगौ बे भिडिअखौ नै बेयावहाय आगदाथिं खनायावहाय सेभ कपि लिरनाय दं बेयावहाय थुना होदो बियो एबार सेभ जानो थांगासिनो दङ एसे टाइम लादों सेभ लानायावहाय माने भिडिअखौहाय गुसुं गुसुंबानो खेबनांगौ दे 1 मिनिट 1.5 मिनिटल' खेबनांगौ सेभ जासिगोन भिडिअखौहाय 1 मिनिट 1.5 मिनिटल' खेबनांगौ बांद्राय गोलावद्राय खेबोब्ला माने बे स्टिमलाइजिंआव गोबाव टाइम लायो दा बेनो आरो लोगोफोर भिडिअआ बेयावहाय कपि जानानै थागोन नै कपि जाबाय बेखौहाय नोङो डिलिट खालामनो हाबाय होनला दा नोंथांमोना नुबाय माबायदि खालामो आरो भिडिअ मावनायखौ माबोरै हमथायो दा नोंथांमोना रोंबाय जानांगौ रोंबायब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जानायदो सोर सोर रोङाखैमोन आरो सोर सोर रोंनो दंबावोमोन नोंथांमोनाबो रोंसिगोन दायो दा बेबायदि खालामोब्ला भिडिअखौ मोजां क्वालिटिनि नुयो आरो केमेराजों खेबनाय बायदि नुयो बेबायदि खालामनानै होयोब्ला भिडिअखौ बयबो नायनो मोजोमो माने मावनायखौ हमथायो नालाय बयबो नायनो मोजोमो दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोनखौहाय फोरोंबाय नोंथांमोननि भिडिअखौ आङो नुयो गोदान गोदान इउटुबारफोरनिखौ बयनिखौबो नुयो नाथाय मबाइलानो ओरैबायदि मावोना ओरैबायदि माने बेबायदि मावोला रावबो नायनाय नङा भिडिअखौ नायनो हामजाया मोजां भिडिअब्लाबो मोजां कन्टेन्टनि भिडिअब्लाबो नायनाय नङा रावबो दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ फोरोंबाय दिनैहाय नोंथांमोना रोंबाय जानो हागौ आन्दाजावहाय दा बेखिनियानोमोन लोगोफोर मावनाय भिडिअखौहाय मबाइलाव माबोरै स्टिमलाइजिं खालामो बेखौ आङो नोंथांमोननो दिनै फोरोंबाय दा नोंथांमोना रोंबाय जानो हागौ रोंबायब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक होलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो हायोब्ला शेयार खालामदो जायफ्रा रोङाखै बिथांमोननोबो दा एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जय बर' हारिनि